34 बोसोर हाग्रायाव थानानै गावखौ बावसोमबोनाय बारग' एनडिएफबि हासाय नार्जारि आफादाव एन टाइगारआ हरखाब रुंसारि जाबाय। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि थानानि सिङाव थानाय थेंदागाव गामिनि थागिबि एन टाइगार बिथाङा मोदोमाव फेरलेब जाजानानै फाहामथाय लानाय समावनो हरखाब नखरनि आंगो अनसुलि बिसिजों लोगोसे सानै फिसाज्लाखौ गालांना रुंसारि जायो। बिथांनि रुंसारि जानायाव साफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे एनडिएफबि साफ्रोम दैदेनगिरि बिथांमोना दुखु मोननाय फोरमायदों। बिथां रुंसारि जानायाव एनडिएफबि एम जेरेमा बिथाङा खौरांगिरि मिथुन बसुमतारीनि हेफाजाबजों मा फोरमायदों मिन्थिना लानि। जे हास्थाय बिथां एलियास टाइगार बिथाङा सासे बिराद गोख्रों मावथिमोन आरो बिथाङा मेंनो रोङै गिनो रोङै आरो बिराद मोनसे खामानिखौ फल' खालामनानै फैग्रा सासे सोद्रोमा। बिथाङा आफादाव मावबोजेननायनिफ्राय बिथाङा फार्स्ट टाइम 2000 आफादाव बिथाङा जयेन जादों आरो 2000 ट्रेनिं लानायनि उनाव बिथाङा दिनै आफादनि जे डिसिप्लिन बे डिसिप्लिनखौ बिथाङा ब्रेक खालामबोआखै। बिथाङा जोबोरैनो खामानिखौ थिनोब्लानो बिथाङा फल' खालामनानै खामानिखौ साक्सेस खालामो। बेबायदि सासे गोख्रों मावथिमोन आरो मावबोयै बिथाङा गोलाव सम हाथियारनि संग्रामावनो दिनै बारग' होबोनो हादों, थैनाय थांनायजों जुजिनानै बर' हारिनि थाखाय। दा दाख्लि बिथांनि जे नांबोनायनि जे बिहोमाजोंनो दिनै 2020 नि 27 तारिख जानुवारियाव जे एकर्ड जाबोदों, दिनै बिथांमोन बायदि सासे मावथिफोरनि नाजानायजों दिनै साक्सेस जाफैदों आरो बिथांनि थैनायाव जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै जोबोरैनो दिनै खहा जादों, दुखु नांदों आरो बिथाङा जे एकर्ड जाखांनायनि उननिफ्राय जों जेब्ला आफादखौ जे सिफायनायनि उनाव जोङो रायजो राजाजों मेन स्ट्रिमाव थानानै ससियेलि खामानि मावनोसै होननानै जों दिनै आगान सुरनायावबो बिथाङा दिनै रायजो राजाजों गोरोबनानै खामानि मावनो बिथाङा आवगायबायमोन आरो जथेस्थ' दिनै आग भाग लानानै बिथाङा आवगायबाय थादोंमोन आरो पलिटिकेलि दिनै बिथाङा इउपिपिएल हान्जायाव जगदान जानानै बिथाङा गोग्गोमैनो आग भाग लानानै खामानि मावदों आरो मावबोनायनि उनाव साक्सेस जानायनि उनाव बिथाङा दिनै सासे बिसिडिसि लेभेलाव सासे बिबानगिरिबो दिनै बिथाङा मोनदों, भाइस चेयारमेन। दा बिथाङा जोबोरैनो सासे एक्टिभ मावथि हिसाबै बिथांखौ बिबान होनाय जादोंमोन। दा गासै माबायावनो बिथाङा दिनै आद्रा जालांबाय। दिनै जोंबो जोबोरैनो दुखु मोनदों आरो बेजों नङा आरो गावनि जिउ खुंनायनि थाखाय पार्सनेलि बिथाङा गावनि थांनानै थानायनि थाखाय दिनै डिपार्टमेन्टेलि फरेस्ट डिपार्टमेन्टआव दिनै प्रटेक्सन फर्स हिसाबै NGOआवबो बिथाङा दिनै जयेन जाबायमोन आरो फिउचाराव बिथाङा गावनि थांनानै थानाय राहाया दिनै फैबायमोन। दा बेबो दिनै गासैबो आसखान्दा जालांजोब्बाय। दा जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै बिथांनि थैनायाव जों जोबोरैनो दिनै खहा जाबाय आरो दुखुनांथाव मोनसे जोंनि गेजेराव थालांबाय, जों बेखौ दिनै रोखायै बुंनो हायो। बिथाङा हाग्रायाव हाथियार हमनानै बेसे गोबाव सम हाग्रायाव थाबोनायमोन आरो मेन स्ट्रिमाव फैनाय समाव बबे मायथाइयाव? बिथाङा 2000 बिथाङा आफादाव जयेन जानानै दिनै 2003 2005 सिम बिथाङा दिनै हाग्रायावनो दिनै हाथियार लानानै दावहा नांदों। 2005 नि 1 जुनाव जों सिजफायार जादों। जों सरकारजों सावरायनो जों फैदों आरो बिनि उनाव दिनै 15 बोसोर दिनै जोङो मोनसे सिजफायाराव थानानै गभमेन्टजों जुजिबाय थादों। दा बुंनो थाङोब्ला बिथाङा दिनै गोबाव सम आफादावनो गावनि जिबनखौ खाथायदों। दा बुंनो थाङोब्ला 2000 निफ्राय 2020 सिम बिथाङा बे गोलाव सम बे दिनै संग्रामावनो दिनै गावनि जिबनखौ खाथायदों। बिथांनि न'खराव दायो बिथांनि सोद्रोमाफ्रा सोर सोर थालांखो?
बिथांनि न'खराव दा बिथांनि बिसि अनजालि बिसि आरो बिसिजों लोगोसे बिहा सानै गथ' फिसा हौवा सासे आरो फिसा हिन्जाव सासे। फिसा हौवाया क्लास 8आव फरायो आरो फिसा हिन्जावा दासो क्लास 1आव। दा गावनि उन माबाया दिनै सानै गथ' थालांबाय बिसिजों लोगोसे आरो न'खराव बिदा फंबाय दिनै साथाममोन बिथांमोनहा। नै बिमा बुरिबो दङ। दा बिथाङा बेफोरखौ गासै नागारलांजोबनांबाय आरो। बिथांनि हरखाब रुंसारि जानायनि जाहोना मा? बिथांनि रुंसारि जानायनि जाहोना बिथाङा थारमाने गुग्ला जादों होननानै बुंदोंमोन आरो गुग्ला जादों होननाया माने हठात सिगांनिफ्राय माने खोनानायाव 15 दिनसो जाबाय होनना बुंदों माखासे लोगोफ्रा खोन्थानाय मथे। खिन्थु सिरियास बिथाङा लायाखै। दा बारासिन जानाया नैबे सानब्रैनि गेजेराव बिथाङा सानायनि बे माबाया बारा जानायाव दिनै बेमारा मोनसे आलादा रोखोम महर लानायाव सानाया आइखां बायखां जानायाव थारमाने इन्जेकसन थुजादोंमोन जाहैबाय सागानायनि। दा बेवहाय बेमाराथ' आलदा गुग्ला नङा माने फेललेब होनना बुंदों बेखौ बर'नि। बे बेमारासो जादों होननानै जोङो दिनै मिथिदों। दा बेखौबो जोंनि सिगाङाव बिथाङा बुङाखै। जोङो मैया जेन'बा सिरियास जानायाव जोङो मोनानि जे 7था रिंगायावसो जों बिथांनि जे सिरियास खबरखौ जों मोनदों आरो लगे लगे जों खबर लादों आरो दिनै दतमा जे सिभिल जोंनि माबायाव हस्पिटालाव बिथांखौ थिसननाय जादोंमोन आरो 7:30 टाइमाव बिथाङा रुंसारि जालांदों। बेनि अनगायै गुबुन देहा फाहामसालियाव थिसननाय जायाखैमोन सिगांफ्राव बेनि जे जोंनोथ' इनफरमेसनखौ जेबो होयैनि खारनाव गुबुन माने देहा फाहामसालियाव बिथाङा माने थाङाखै आरो देहाखौ गाव जेनेबा सिरियासलि मोनसे माबाखौ गुग्लासो होननायखाय गाव ओरैनो थाबाय थादों बे रोखोम आरो। दा जुदि सिगाङावनो गाव सिरियास लानानै माबानायबा गुबुन देहा फाहामसालियावबो लांनायनि बेब'स्थाया जागौमोन। दा आनफर्सुनेटलि जोङो जोबोद मोनसे जोंनाव दाहा थाबाय। बिथाङा जे हरखाब रुंसारि जानायाव जोंहा माने थोजासे दुखु थाबाय आरो। हेङागाव गामियाव सासे जोंनि केटार्सआ माने थैदों। जाहाथे माने बिथाङा ओरैबायदि असानक जे मोनथिस्लाब बेबायदि जादों। खिन्थु बे थैनानै थांबाय खाफाल हावरिया। बिथाङा गथ' सानै दंमोन आरो बिसि दङ। ओमफ्राय बिथाङा गावनि बिसि फिसा गासैखौबो नागारनानै थांजोब्बाय। जिहेथु बेबायदिनो बियो हाग्रायाव दिनैसिम 21 बोसोर जाबाय। 21 बोसोर जाबाय 2005 जनाव थांदोंमोन। जिहेथु बेनिफ्रायनो 21 बोसोर थाबोनानै दिनै समयसाबो समाधान जाबाय। बेबायदि मोनसे समयसा समाधान खालामलांनो हादों आरो बेबायदिनो खोब माने बिराद स्ट्रंलि माने सासे केटार्स बायदि माने नांबोग्रा बयनिबो खोथा खोनासंग्रा आरो अनलायग्रा बे माखासे सिन्था धारा दंमोन आरो खोब मोजां साननाय हनाया बेबायदि आरो। बिथाङा दि हरखाबै रुंसारि जानानै थाबाय। दा बिथांनि न'खराव राहागिरि हिसाबै न'खर सामलायनो थाखाय एसे खस्थ' जासिगोन। दा बे समाव एक्स एनडिबि आफादनिफ्राय बेनि बिथिङाव मा बुंनो? बेथ' थिगैनो दङ। जिहेथु दा न'खरनि बिगोमायानो गोमाबाय। दा गथ' दङ बा बिसि दङ। बिथांमोनाथ' एसेब्लाबो साननो गोनां। जाहाथे दा बेखौ सिन्था खालामोब्ला जों जिहेथु एक्रेसिया हिसाबै जिहेथु थैयोब्ला बा आफादनि मानसिया थैयोब्ला एक्रेसिया 5 लाख बे 5 लाखखौ होनांगौ सरकारनिफ्राय। बेखौ बिटिआर सरकार बा आसाम सरकारनिफ्राय आं बे माबाखौ खावलायबाय। बिथाङा दि हाग्रानिफ्राय मेन स्ट्रिमाव फैफिनदोंमोन बे समाव बबे फ्रेक्सनजों बिथाङा फैदों? एनडिपिपिजों। औ एनडिपिपिजों बिराद मोनसे बे फार्स्ट स्टार्टिंनिफ्रायनो एनडिपिआव हाबदों। एनडिपिपिजोंनो थानानै एनडिपिपिआवनो समयसा समाधान खालामनायनि माने लोगोसे बिथाङा फैदों। बेवहाय ओरैनोसो जेबो समयसा गैयामोन।